Hai लोगोफोर गोबांनिबो मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासि हरबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा जागोन आंबो मिथिया नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं फुङावनो माइरं जावदोंमोन ओमफ्राय जिबो सुदोंमोन माइरं जावखांबाय ओमफ्राय जिबो सुखांबाय ओमफ्राय अखायासो दायो हानानै होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय अखा हानायनि थाखाय आं जिबो थिसननानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दायो दुगैस्रां लोबस्रां एसे देलायनानै भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांबानो जाबाय आरोना दिनै आं नोंथांमोननो मा सेयार खालामनो हायो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन आरोना नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला ओमफ्राय मा होनो जोंहा मददसेबो गैया बिबैया बाना लांदों गामिथिं बेरायनो थांदों ओमफ्राय दायो फुंनि 9टासो जादों खोमा ओमफ्राय दिनै फुङावनो खामानिफोराबो जेबो गैला जोबखांजोबनायनि उनावसो ओमफ्राय आं भिडिअखौ लानाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जोबोद नायलांबानो जाबाय आरोना जोंहा मदद फैबाय मामा मा थांदों नोंलाय मा थांदों नोंलाय आबैदो बेरायहैनो हा आबैदो बेरायहैनो सोना आबैदो बेरायहैनो सै देवानि जाबाय दे नोङो देवानि जाबाय दे मबाइलाव बोरै नायनो औ नायला सोना टाटा जाबाय न आबैदो बेरायना फैनानै टाटा जाबाय ना सोरबिलाय मामा जोंहा मददसा बर' ना जोंहानि मददसा बर' मामा टाटा जादोंमोन ना मा टाटा जादोंमोन ना खोमसिसि ना कारेन्ट फोजोङाखै ना ओंखायनो खोमसिसि बाहेरायाव थांसै ना जोंहा मामा बाहेरायाव थांसै ना अखा फिसा फिसा हादों लोगोफोर जोंहानि गग'आ नै अखा फिसा फिसा हानानै नै बेखिनि जिया रानाखै आरोना लोगोफोर नै बेखिनिया रानाखै ओमफ्राय माखासे राननायखौ आं नैबे गुवालियावसो दोनजोब्बाय नै बे गुवालियावसो लारिनो लामना दोनबाय लोगोफोर नै गग'आ आदार बिदोंमोन खोमा जोंहानि बाथौ मन्दिरा लोगोफोरनि मा जादों नों मामा आं मेसेंनि लेस्रा मानबाय होदों आरोना लोगोफोर नैबे साङावहा ओमफ्राय नै ओरै मानबाय लांदों सोमफ्रोम फिथाइ थाइदों लोगोफोरनि ओमफ्राय ओरै सिङावबो दङ नै नुदोंना लोगोफोरनि नैबे साङाव माबादों मानबाय होदों आरोना खुमब्रा मानबाय होदोंमोन लोगोफोर खुमब्रायानो थायासै नै जि मोजां बार बारदों आयु लोगोफोर नैथिं जोंहा बार जानो थांसै ना मामा इथिं रावबानो गैया जोंहा मददजों आंजों दिनै जि गोदाव सोराव जादोंहाय लोगोफोर अखा फ्रि फ्रि फिसा फिसा हादों ओमफ्राय बारबो खोलो खोलो बारदों लोगोफोर नै ओरैजाय जि मोजां बार बारबोयोहाय लोगोफोर माइ दङ ओमफ्राय नैबे फुख्रि खोरायावनो फुख्रि जावदों आरोना बेलेगा ओमफ्राय नैबेबो बे जाबाय जोंहानि लोगोफोर ओमफ्राय नैबिथिं फुख्रि लोगोफोर नै जि बेयावहा जोङो माब्लाबा दला होयो आरोना लोगोफोर जि मोजां नै बार मदद नै लादो नो जानाङा आजै जानाङा दे मदद
बिमा फिसा सानैजों र मा खोनायाखै मामा कक लासिनिखौ मामा लाला दे नै आब'नि फ्लावार गायनाया जोंहा जारुनि फ्लावार गायदोंमोन नै रेडजों येल्ल' वाइट कालार सरि येल्ल'सो बुंफ्लांदों आंहा रेड आरो वाइट ओमफ्राय ओरैजायबो नै बिबार दङ बारसे बारनै बारदों दाउस्रि आथिंनि बिबार ओरैजायबो दङ बारनैसो कक फैदो अखा हाबाय कक फैदो अखा हाबाय रुमाव फैबाय जोङो लोगोफोर रुमाव हाबफैबाय जोङो नै मददसा उन्दुनाया बिसनाखौनो थिखाङाखै ना मामा कारेन्ट दं माथो फेन लानोसैहाय एसे न' मदद लोगोफोर जोंहा संनो नागिरदों दिनैहाय नैबे जाबाय सबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय औवा मेवाइ आरोना ओमफ्राय आं नैबे सबायजों औवा मेवाइजों मिरामिस संनो नागिरदों आरोना लोगोफोर दिनैहाय मानो होनोब्ला मंगलबार बेनि थाखायनो जोंहा मिरामिस जायो नालाय मिरामिस संनो नागिरदों आरोना नैबेखौ खारै होनानै ओमफ्राय आङो संख्रि बिहरदोंमोन नै अमानि थाखाय लोगोफोर अमानि आदारबो रुबाय थादों आं माने थास'आवहाय एसे संख्रि होना होयो नालाय लोगोफोर ओमफ्राय नैबे आदारा जानाय लोगो लोगो आं बे अरदाबावनो माने ओंख्रिखौ संगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे बाल्थिं मोनथामावबो आदार दङ आरोना लोगोफोर माने आदारखौ जमा खालामदों आङो ओंख्रि संनानै लानोसै टाइमाबो जाबाय 11ता जादों टाइमा आंना मैयानि भिडिअआ आद्रा जादों बेनि थाखायनो आं दिनै भिडिअखौ लाफिननाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो ओंख्रिफोरखौ संनानै लाग्रोनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना अखाबो फिसा फिसा हाबाय थादों लोगोफोर दिनै मंगलबार अखा हायो मंगलबारबाथाय अखा हायो अखा हागासिनो दङ दाख्लै मंगलबारावबो अखा हादोंमोन ओमफ्राय दिनैबो अखा हादों लोगोफोर नै औवा मेवाइनि माबाखौबो बाकलिखौबो गारनायानो जायाखै आदारा मोनबायानो आंहा लोगोफोर नै बेबायदि जायो आरोना थास'जों ओमफ्राय माइरं एसे होनानै रुयो नालाय बेबायदि जायो आरो लोगोफोर मोनबाय ओंख्रिखौ आं बेयावनो संनोसै अरदाबावनो नै बेबायदि आङो औवा मेवाइखौ एवख्रबनानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बे एवख्रबनायावनो आङो सबायखौ होगोन आरोना एसे दै ओंखारगोन बियो थाव सेरनानै एवख्रबदों आं बेखौ लोगोफोर आं दायो सबायखौबो होबाय ओमफ्राय दायो एसे एवख्रबना लानोसै ओमफ्राय बिनि उनावहाय जिखिनि फानलु देदों आरो रं बेफोरखौ होनानै दै होनानै गोदौ होगोन आरो जाखुन्दैहाय लोगोफोर बुंनोनो हागौलायाखै आं दायो बेयावहा दै होनोसै आरोना लोगोफोर आङो दै होबाय ओंख्रियाव ओमफ्राय दायो बेखौ गोदौ होबाय थानोसै आरोना लोगोफोर बोरै सङोथाय आङो आसगासो संबायहाय लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम संदों बेबायदि ओमफ्राय जोंहा बायाबो बाथौ मन्दिराव थांदों आरो दिनै मंगलबार नालाय ओमफ्राय आं जानला मानला संबाय आरोना लोगोफोर नै बेबायदि दायो गोदौ होबाय थानोसै जाहाथे सबाया रुइयो ओमफ्राय ओरैजाय नै आं साहाबो फुदुंगासिनो दंहाय लोगोफोर साहा लोंनोनो नै गाइखेर साहा फुदुंगासिनो दङ जा ग्लब ग्लब गोदौबाय लोगोफोर
थोरसिफोरावनो हैलाबायनोसै आं लोगोफोर न'नि गोनजाखासो नालाय ट्रेखौ आङो बाहायबाय थानो बाबाय सुना दोनखानाय ओमफ्राय नैबे थोरसिखौनो आङो हैनोसै आरोना लोगोफोर बिदिनो सयाबिन एवदों लोगोफोर दिनैहाय निरामिस नालाय जेबो गैया बेनिखायनो सयाबिन एसे एवदों ओमफ्राय आलु फ्राय खालामगोन आरोना आलु फ्राया मोनबाय लोगोफोर आंहा सानस्रिबायसो माथो नोंलाय सानस्रिबायसो माथो हाचु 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 जै सानस्रिबाय दै सानस्रिबाय मामा मेव मेव गुचु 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 दे उठिदो दे मानबायनो सोलोंदो मामा दे मानबायनो सोलोंदो दे अ स्राम दे मोख्रेबना होलाय मामा मोख्रेबना होलाय मोख्रेबना होलाय